खुलुमबाय लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि डेट मिन्स बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय BA BSC BCOM नि सेकेन्ड सेमिस्टार रेगुलार बेच 2024 नि फाइनाल एग्जामनि फर्म फिलआपनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों जों सावरायनो लादों। स' बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लासो भिडिअखौ बुजिनो मोनगोन। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं फर्म फिलआपनि जि नटिस बे नटिसखौ फुल्ली एक्सप्लेन खालामनानै फोरमायहरगोन बे भिडिअनि गेजेरजों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' नैबेखौ नायनानै ला दा कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन्स बड'लेण्ड इउनिभारसिटि थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बे खौराङा डेट मिन्स बे नटिसा ओंखारनानै फैदों आरो बे माब्ला ओंखारदोंमोन डेट 5/5/2025 डेट मिन्स 5 मे 2025 बेवहाय ओंखारनानै फैदोंमोन बे नटिसा। बेनिफ्राय जोङो नैबेवहाय बे नटिफिकेशननिफ्राय जोङो रोखायै फोरमायनो हायोदि इट इज हियरबाय इनफर्म टु अल कनसार्न that students who have successfully completed their course registration in the SAMART portal are eligible to submit the examination for the 4 years undergraduate program semester 2 examinations 2025 through the SAMART portal www.bodolanduniversity that means bunif.samart.edu.in as per following schedule. So जायफोरा साबजेक्ट सेलेक्शन खालामबाय थामहिनबा कर्स रेजिस्ट्रेशन खालामनांगौमोन मोनसे अफिशियल आपडेट फैदोंमोन सिगाङो। स' बेवहाय जायफ्रा कर्स रेजिस्ट्रेशन खालामबाय साबमिट खालामबाय स' बिथांमोननि थाखाय इलिजिबल जागोन नैबे सेमिस्टार 2 थामहिनबा सेकेन्ड सेमिस्टारनि एग्जाम फर्म फिलआप खालामनाया आरो बे एग्जाम फर्म फिलआपखौ www.bunif.samart.edu.in बे वेबसाइटआव थांनानै खालामहैनो नांगोन फर्म फिलआपखौ आरो बे फर्म फिलआप खालामनायाव डेट अफ एक्टिवेशन अफ पर्टेल फर फर्म साबमिशन बे फर्म साबमिशन थामहिनबा फर्म फिलआप खालामनाया मेनि 6 खालारनिफ्राय जागायनानै 15 खालारसिम थागोन। स' बेनिखायनो 6 खालारनिफ्राय 15 खालारनि गेजेरावनो खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय। बेनिफ्राय बेवहाय फिसनि स्ट्राक्चारफोरा माबायदि जों नायनि दायो फिसनि स्ट्राक्चार्स। स' बेवहाय जोङो नैबे फार्स्टआव नायनांगोन BA BSC BCOM जोंनि सेकेन्ड सेमिस्टार रेगुलारनि थाखाय नैबेवहाय नायनो हागोन एफिलिएटेड साबजेक्ट्स थायोना बे एफिलिएटेड साबजेक्ट्सनि थाखाय 790 रुपिस जायो। थामहिनबा नोंथांनि जि मेजर बे मेजरा मा साबजेक्ट बेनि सायाव डिपेन्ड खालामो। बेनिफ्राय नन एफिलिएटेड साइन्सनिया मेक्सिमामानो नन एफिलिएटेड जाखायो। बेनिफ्राय आर्ट्सनिया एफिलिएटेड खायसे खायसे साबजेक्ट दङ नाथाय गासिबो साबजेक्टआ एफिलिएटेड नङा। बेनिफ्राय कलेज अथरिटिनिफ्राय आपडेट फैगोन बेखौ जेब्ला फैयो अब्लानो आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होगोन। बेनिफ्राय बेवहाय माखासे इन्सट्राक्शन्सफोर लिरनाय दङ बे इन्सट्राक्शन्सफोरखौ नोंथांमोना गावबा गावनो फरायनानै लानो हागोन। स' बे एग्जाम रेजिस्ट्रेशनखौ जों माबोरै खालामो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि वेबसाइट होनाय www.bunif.samart.edu.in आव आं खालामनानै दिन्थिगोन। आंनिखौ आं खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो खालामनानै लानो हागोन। स' आं दिनै बेखौ खालामनानै दिन्थिनो नङा नेक्स्ट भिडिअआव खालामनानै दिन्थिगोन। स' बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनो दाबाव माबा मोनसे कुइसनफोर सोंनोब्लाथाय कमेन्ट खालामब्लानो जाबाय। नैबेवहाय लिरना होदों स्टुडेन्ट्स इनरल्ड इन कम्बिनेशन्स दैट इनक्लुड एनी नन एफिलिएटेड सब्जेक्ट course offered by the respective colleges are required to pay the examination fee as specific in the examination fee chart. Any short payment will result in being marked as a defaulter and the results will be withheld until the full payment is made. थामहिनबा कलेज अथरिटिसिम बेखौ फोरमायहरदों। स' जियानो जादोला जों मिथिबाय जोंहा एग्जामनि रेजिस्ट्रेशन दैट मिन्स फर्म फिलआपआ जागायबाय। स' जों नेक्स्ट भिडिअआव जों सावरायगोन थामहिनबा एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन जों माबायदि फर्म फिलआप खालामनो गावनि उइथ ओन स्मार्टफन गावनि मबाइल फननि गेजेरजोंनो।
अके जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय